जिल्लाफ्रा फोरोंगिरिफोरनि मोनसे मावबादा बेयाव खुंफुंदों बेनि बागै मा बुंगोन सार? फोरोंगिरिफोरा सासे गथ'नि आरो सासे फरायसानि लामा दिन्थिगिरि गाइड आरो मेन्टर आरो इयुन दाग्रा होननानै बुङोब्ला जों फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो बुंनांगोन आरो गिबियावनो फोरोंगिरि समाजनिसिम आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दा जोंनि हारि आरो जोंनि ओनसोल आरो समाजखौ जेरैबो बिथिङै जौगाहोनांगौनि थांखि आरो बिथांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो सोलोंथाइ बिथिंजों फोरोंगिरि समाजनि जोंनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोना सानफ्रोमबो फरायसालियाव फरायसाफोरखौ लोगो मोनबाय थानानै जिखिनि इनफरमेशन जिखिनि माने नलेज बा जिखिनि स्किल बा जिखिनि मोनसे क्रिटिकेल मोनसे थिंकिं खालामनो हानायनि जिखिनि मोनसे गोहो जे इम्पार्ट खालामो बेखौ फोरोंगिरि बिथांमोना खालामो। दा बेनि थाखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे फोरोंगिरिफोरनि सायाव जोंनि मा एक्सपेक्टेशन दं आरो फोरोंगिरिफोरनिफ्राय जोंनि समाजा जोंनि फरायसाया बा जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मा लुबैयो आरो जोंनि लुबैनायखौ सुफुंनो हाग्रा जिहेथु फोरोंगिरिफोर दा जोंनि लुबैनाय फरायसाफोरनि लुबैनाय आरो समाजनि लुबैनायखौ गोसो गोथारै थांनाय समफोराव जेरैबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों सोलोंथाइ होबोबाय सुबुं सम्पद दाबोबाय आरो बिनि बांसिनै जेन फैबाय थानाय समाव जोंनि फोरोंगिरिफ्रा जेन दायथ' लाबावो जेन साबसिन माने खस्थ' खालामबावो बे बाथ्राखौ जोङो खावलायनो होननानै जोंनि फोरोंगिरि समाजनि साफ्रोमबो मानगोनां फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै चिरां जिल्ला एबसुआ मैयाबो बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिजनि आनसलिक आरो बिजनि फोरोंगिरि गौथुम जथायै बेबायदि फोरोंगिरि मेल लादों आरो दिनैबो चिरां जिल्ला एबसुआ सिडली कासिकत्रा बे हायार सेकेन्डारि स्कुलाव दिनै फोरोंगिरिफोरनि जथुम लादों आरो बे जथुमखौ आङो बाहागो लानो मोननानै जोबोदैनो माने गोजोनग्लायनाय मोनदों। दा फैबाय थानाय समाव जोंनि जिखिनि मोनसे सुबुं सम्पद दाफुंनायनि जिखिनि मोनसे राहा आरो लामा बेफोरखौ जोङो फोरोंगिरिफोरनि मोनसे एक्टिभ मोनसे रल आरो पार्टिसिपेसननि गेजेरजों जों मोननो हागोन जों बेखौ मिजिंथिदों बेखिनि। मा लेभेलनि फोरोंगिरिफोरखौ बेवहाय सेकेन्डारि लेभेलनि एलिमेन्टारि लेभेलनि बेवहाय फोरोंगिरिफोरखौ हांख्रायनानै गुबैयै बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरखौ लानानै बे मेलखौ खालामनाय जादों। बावैसो सान सिगां आसाम सरकारा आसामाव थानाय गासैबो मिडियामफोरानो जा बेयाव सानखान्थि आरो बिगियानखौ फोरोंगिरिफ्रा इंराजिजोंनो फोरोंनांगौ होननानै गाइडलाइन फोसावबाय बिनि सायाव मा बुंनो सारा? दा बावहाय सानखान्थि आरो बिगियान थाखो 2नि जिखिनि मेथामेटिक्स एन्ड जेनेरेल साइन्सखौ इंलिस मिडियाम बा इंलिस लेंगुवेजजों जेनाखि फोरोंनांगौनि बाथ्रा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिननिफ्राय जोङो खोनादों जे दिननिफ्राय आसामनि जे डिसिसन पलिसिखौ नुदों बे दिननिफ्रायनो जों अफस खालामदों जों बिर'धिता खालामदों आरो बिर'धिता खालामनानै आसाम गभर्नमेन्टनि बा इडुकेसन डिपार्टमेन्टनि जिखिनि मोनसे थांखि बेखौ माने रिथिं खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायबाय थादों आरो बिथांमोना बे पलिसिखौ चेन्ज खालामनांगौ होननानै जोङो बुंबोबाय थादों आरो बेवहाय जोङो कमप्रमाइस जोङो खालामनायनि बाथ्रा गैया मानो होनबा जोङो रावखौ लानानै आरो जोंनि मिडियामखौ लानानै जों डिटारमाइन दा बेखौ जोङो जाफुङागौ माने जोङो सोमावसारनायनि बाथ्रा जिखिनि डेम'क्रेटिक वेनि गेजेरजों बिथांमोननि खाथियाव दाबि खालामनांगौनि बाथ्रा सावरायनांगौनि बाथ्रा